थारैनो बाखनायथाव आरो रंजाथाव जोंनि थाखाय मैया गुवाहाटीनि सेशन कर्टआव रन्जन दैमारी सारनि मोनसे केसा जोबनानै फैदों आरो बे केसा जोबनानै फैबाय मोजां जाबाय बियो थांनाय 2013 मायथाइयाव जागायजेनदोंमोन आरो फैयै फैयै 2024नि 26 नभेम्बराव अर्थात मैया जोबनानै फैबाय आरो बे जोबनायाव बिथांखौ सेशन कर्टआ दाय गैया होननानै फोसावबाय बियो थारैनो जोबोद मोजां खौरां आरो जोंबो बे जाजमेन्टखौ मोननानै थारैनो गोजोनदों दासिम बिथांहा मोनथाम केसा जोबलांबाय गवालपारायाव मोनसे दंमोन बेबो जोब्बाय आरो गुवाहाटीयावनो टाटा कर्टआव मोनसे दंमोन बेबो जोब्बाय आरो मैया सेशन कर्टआ जोब्बाय आरो दा मोनसे सोलिबाय थानाय दङ बे सिबिआइनि केस जायखौ जोङो सुप्रिम कर्टआव जुजिगासिनो दङ आरो आसा खालामदों बेबो फैबाय थानाय समाव जोबनानै फैगोन आरो मोजां मोनसे रिजाल्टखौ मोनगोन आरो बर' रायजो राजाफ्रा जि मोनसे आसा दं रन्जन सारखौ बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाजानो लुबैदों बे आसाखौ हारिया मोनफुंगोन होननानै जोङो नेनानै दङ उदां अख्राङाव फैनायखौ नेगासिनो दङ थारैनो बियो खम समनि गेजेरावनो जागोन नामा रायजो राजाफ्रा दिनै बिथांजों लोगोसे जोंनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ बा लोगोफोर दङ गासैखौबो उदां अख्राङाव फैनायखौ लुबैदों जायफ्रा NDFB महरै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ गजानायखौ लुबैदों आरो जोङो बिथांमोनखौ बरननो बा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों जिबायदि खामानि मावबाय थादों बे जोंनि मावनायनि बेलायाव जोंहा मोनसे कनफिडेन्स फैदों दिनैनि थारिखआव जोंखौ सहाय खालामग्राफ्रा जिबायदि गोसो गोथारै सहाय खालामदों आं दिनै मुं लाथ'नो हास्थायाखै खारन आं समाया दिनै बिथांमोननि मुं लानो जेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा गबोगोन अब्ला बिथांमोना खुद गावनि खुगाजोंनो जायफ्रा जोंखौ सहाय खालामदों बिथांमोनखौ सनमान होगोन बिथांमोननि मुं लागोन बेयावहाय आं बुंनो हास्थायदों थाबैनो बिथांमोनखौ जोङो मोनगोन होननानै आसा खालामनानै दङ